Gulibay, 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 Gulibay. Gulibay, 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 Gulibay. Gulibay, Gulibay, Gulibay. Hoy. Kuda sungguh. Nusir single di banjarau. Oh, baba, jeng single di banjarau. Coba sikla, laura fitingna Gulibay bay. Mother fal, tu, nampi matra ko, boy me pun mana nama. Dos, isko pagro. Ay, ay. Mother India, mother Tamulpur, hal maवनानै जाग्रा मावथिनि फिसाला जों बेयाव नोमफा बायदि खदाल जावनो फैयाखै खदाल दोनैफेन mother fal I believe I can fly. Madar kumari kata, dalai buah kargone. Abi mazai kana abdu. Let's go. Adoy. Oi adoy. Ngur ba? मा संला मोंला सोरखौ नांगौ Actually aदै जों नोंसाजोखौ फसायबायना आरो हाबा खालाम सानबाय हाबा खालामनो माने नोंसोर गासिबो जोंनो नङा आदै नै बिथांनोसो पितानि सिख्ला नुबोनाया आंजों बिराद समायखायोना नोंजों फायख्राफ्राव समाया आंजों समायो नों उनाव Noi खोनासं नोंसोर सानैजों समाया आंजों समायो समायालै नोंसोरजों नोंसोर गासिबो समायालै खेबनानै आंजों समायो आंजों समायो नोंसो ओइ आंनिसो दे समाया नोंसोरजों आंनिसो सब बिलकुल सब मा सैमा फाग्लाफोर बायदि ओंखाम सोलायनाय थां माथां दावराव जालायबाय थादों आंनाव बे सिख्लाखौ रानना लानायनि मोनसे आइडिया दङ आइडिया मा आइडिया माबायदि आइडियालाय आइडिया दं आंनाव आइडिया बेफोरबायदि आइडियाखौ रावबो बाहायफेराखै आइडिया आइडिया खोन्थादो दे दे खिथादोलै दे बुनायाव जायनो खोन्थानो हागोन बेनो देरहागोन आरो बे सिख्लाखौ बेनो मोनगोन जागोन बिरग' नङा मैथा नङा You are still thinking of me, just like I know you so. I cannot give you everything, you know I wish I could. I'm so high at the moment, I'm so caught up in this. Yeah, we just young, dumb and broke,
but still up to get. While we young, dumb and broke, young, dumb and broke, young, dumb and broke, young, dumb broke high school kids, young, dumb and broke, young, dumb and broke, young, dumb and broke, young, dumb broke high school kids. 방아 방아 아들 아들लै दिनैनो हाबा खालामनो होननानै लांफैखाबाय अबेनि संला मुला आंहा दानो हरनो टाइम जाथ'वाखै टाइम जाथ'वाखै थौ होमबालाय जासिगोन 1 2 3 जाबाय थौदो संला मुला आरो मा नामगौ नोंसोरलाय खोब माबा मोनलांदोंखाय 2 घन्टा नेबाय जों आदै दे हरदो हरनो माने हिनजावखौ माने स्टप आदै नों दहाय मा बुंदोंमोन नों दहाय बुंदोंमोन ना दानो हरनो टाइम जाथ'वाखै होननानै जोंबो नों बुंनाय लेखा जोंबो टाइम जाथ'वाखै नालाय 2 घन्टा नेबाय 10टानिफ्राय 2 घन्टा नेना दा 12टा जाबाय बराबर ना मा होनो बराबर मोसौफोर आं नोंसोर माब्ला हरगोन होना आं बुंदों आं आंनि फिसाजोखौ दानो हरा नायदो बोरायनि खुगाखौ दहायबा टाइम जाथ'वाखै आरो दाबा दानो हरा जेनेबा मालाथो हरगोन आं नोंसोरनो दानो हरा माने हरखायानो बायला जिला दाखोर आंनि फिसाजोखौ लांनोब्ला सासे साख्रिआवलासो जानांगोन मिथिबाय ओइ साबोन लाबोलै साबोनखौ मानो बे बोरायनि गोसोखौ सुना साफा खालामनां नै नोंसोरनो हरगोना थु स्टप बाप सिउ माबा हासुदै बोरायनि जाना थु हे इसोर आंनो गेमसिखौ हाबा खालामना होथारदोलै गेमसिनालाय लावदुम दंखायोना सान्द्रि मोखांखौ बुंबाबो दाय शिल्पा शेट्टीखौ बुंबाबो दाय गेमसिखौ बुंबाबो दाय अब्लालाय आं सोरखौथो बुंनांगौ जाखो होद नों दायथ' जाना लालै हारमाननानै लादो आच्छा बेफोर गेमसि टेमसिखौ बाद दोनथारदो ओइबार आल्ट्रा मडेल मदिनि बावसो होद बे बोराय हिनजाव गोजायखौ मारै बुंनोब्रा मोसौ दाख्लैसो मदिया सानेलिनखौ प्रप'ज खालामबायना हाब दा बे बोराय बैसोआवबो मा बोराया ओंखाम जाया नामा आच्छा बेफोरखौ बाद दोनथारदोलै नों इथिंखौल' मोजाङै खालामथारदो बिनि उनाव आंखौ मामुलि डिरेक्टर खालामथारदो आरो बिनि उनाव बाव नोंसोर आंनि हाबायाव जाङि जिलायनाय मोसानायाबा मानसिया नङा रायजोफोर नोंसोरबो अके बस होद बेजों टटलास जायो अके बस फंबायमोन आरो नैबे बसनि बिनानावमोन आंनि बिनानावखौ मानो बुंफानांगौ गावनि बिनानावखौ बुंफाबाबा दाय जालायो बिदि नङालै नोरैसो खोनासं जेब्ला मदिया सनिया गान्धीखौ प्रप'ज खालामदोंमोन अब्ला सनिया गान्धीया मदिखौ आइ हेट इउ बुंनायाव मदि आब'आ न'आव थांनानै मोथो रागा जोंनायखौ हाब मदिया माला सिख्लाफोरनि थाखाय टेनसन जाफेरखोब्रा मादार फालतु दे बुंद' अके बस
बैथिं बैथिं गिदिंना मा नायबाय थादों नोङो उनथिंल' खारनो हायो बेखौसो बुङो मेलेम मानो ओरैनो थांगोन नों बेखौ बेसारा हनै मबाइल मालिका नोंनि खाथियाव हायावनो उन्दुना थाबाय ओइ नोंहालाय मा जालायखो गार हरना बायनाय मबाइलखौ गोदान मोनफिनाब्ला नोंनि खि हासुदै गुंग्राय गासिखौबो एवना जाजोबगोन आं पुष्पा राज आं माब्लाबाबो आंनि खि हासुदैखौ रावनोबो एवना जाहोआ नोंनो नोंनि मबाइलखौ नांफिनगौ ना नांफिनगौ मोनगोन आं नोंसानि हौवानि सासेल' फिसालानि समायना बुंदों जुदि होनो हाया आंनि खिखौ सानैजों एवना जागोन ओइ शाला मादार फाल्थु खोनायासै दांलै बस माबा आं सिख्ला होसोग्रा गुन्दा नामा दालाय सेंग्राखौ होसोदोंना गुन्दिसो बुङो बेखौ सिख्लायाथ' सेंग्राखौ होसोआना है आरो माबा सोंबावगोन सोंला मानसिखौ मोनागौ मानजों सैमा बायदि होसोनांगोन चलो आक्रमेन आं रावनो खोन्थाया ओइ मा जाखो बस मा जादोंलै नोंसोरखौ बसआ गावनो दहाय बुंनानै मानसिखौ मोनागौ मानि सैमा बायदि होसोनांगोन होनना चुप बिलकुल चुप आदै बे दहाय नोंनि सिगाङाव मा बुंलांनाय खोन्थानो हागोन ना हागोन आं रावबो खोन्थाया नाय आदै आं आरो खनसे सोंबावबाय बे दहाय नोंनि सिगाङाव मा बुंलांनाय आरे आंबोथ' बे बुंलांनायखौनो बेखौनो खोन्थादों आं रावबो खोन्थाया कुल नाय आदै जों नोंनि मस्ला मोननायनिफ्राय बारग'नो थाखायसो मोजां सान्स होबावबाय जों गुन्दाफोरजों मोजांबासो मोजां नङाब्ला बेखौ मोजाङै मिथिखागौ दा बस नोंनो जोंखौ बिराद थगायबायलै सिख्लाफोर बायदि होननायखौ बन्द' खालाम बुं मा थगायखो नोंथ' दहाय बुंदोंमोन ना जों गुन्दा नङा होननानै चुप प्लिज आदै अननानै बे दहाय मा बुंलांनाय बेखौ खोन्थादो आं मा होननानै खोन्थाबावनो फिसाला नङाबाबो बाबुमोन होननानै खोन्थादो आरे आं बेखौ बुङाखै आं बुंदोंदि बे खिथानायाव नंगा मा खोन्थाबावनो बोराय नोंखौ खिथालाय बाल नाय आं जि बाथ्रा बुंगोन सैथोखौनो बुंगोन सैथो नङा जेबो बाथ्रा बुङा खिथालै खोनासं आं रावनोबो खोन्थाया होदोलै बे बोरायखौ बेयावनो सन्देरफानानै दायखौ बासायना लानांसिगोनलां Violence. I don't like violence. मानसिखौ बुथारालासे खुगा खेवनोब्ला सोंनायजोंल' जाया इसलिए दिमाग चाहिए बस माथो खुगाखौनो खायाखै थाट बुदबक सेरथा बे आंनि खोथासो नै माथो आंनि जानो गोनां हिनजावसो सनाया आंखौ नायनो लुगैना नुयियाव रागा जोंना बिसोरखौ उराय होजोबबाय नों बायदि दा खोरखोर एन्जर सिखावखौ आं लानो आं मोनसेल' बाथ्रा सोंगोन
आरो सोंनायनि अनगा जेबो बाथ्रा बुंग्रोआ आंनि आफाखौ मा जाहोननि थाखाय किडनेप खालामा ओइ दिख' मा नोंस्रा आफा मा फिफा मा नोंसोर आंखौ जोबथा जाम्बि बर' सिख्ला सानदों नामा जेब्ला नोंसोर आंखौ लामायाव फल' खालामदोंमोन आयौ मा जानोसै बायदि उन लेवाफोर बायदि मोनामसि फैफाबाय थाखायो बिसोरलाय माबा मोनसे खायदा खालामनांसिगोन सोरनिबा न'आवनो हाबफ्लानोसै आं अभी मजा आएगा ना बिडू लेट्स गो नोंसोर जाम्बा लेवारफोरा बेखौनो आंनि न' सानदोंमोन आरो बेनि उनाव आंखौ बिसानावसो लायनो थांदोंमोन आं बेखौनो बुङो थाबायलाङोब्ला आथिंनि आगानखौ दाखोमोनलां नङाब्ला आन्दायगोनबो आङो बाव दं बस नों बिराद लाखि ओइ बस ओइ सिखार ओइ बुन्दाफोर ओरै फै माबार माखौबा उन्दुना थाबलालायनोसो ओइ बस ओइ सिखार ओइ बस ए मा जाखो ओइ सोरबा दै लायलाय थांलाय दै लायनो बे हाग्राबारियाव दै लायनो दै लाना फैगौ माने बिनि गोथैनोसो बावना होफैनाय जागोन मा जाखो बस आइडिया आंनाव मोनसे आइडिया दं थै खस्थ' नागिरबाय थालालां खाथियावबो दै गैखाया गुस्लाबबाय थांसै Mother फाल्टु तू नेना थाबाय था नोंसोरो I am coming soon